दा बे माबायदि हेफाजाब होगोन ओमफ्राय? बेथ' हेफाजाब होनोब्लाथ' नोङो हेफाजाब होब्ला नों पार्लियामेन्टआव नोङो बे माखासे माबाफोरखौ नों रिभिउ खालामनांगोन। फार्स्टआव नैबे माने जायनाखि कनस्टिटिउसननि आं दहाय फरायनाय माने 366 आर्टिकेल ओमफ्राय 25 साब क्लस, बेखौ रिभिउ खालामनांगोन। बे जाय ट्राइब्स, बेखौ ट्राइबेल बानायनाय जायो होननाय बाथ्रा, बेखौ फार्स्टआव रिभिउ खालामनाय जानांगोन। ओमफ्राय गोदान मोनसे नोङो बेयाव माबा मारैबा ST खालामनो हायो, बे क्लसआव नों सोसननांगोन। ओमफ्राय बिनि बादै नोङो बे आं दहाय बुंनाय बायदि बे लुखुर कमिटिया होनाय मोनबा क्राइटेरिया, बे क्राइटेरियाखौ सोलायनांगोन। बे मोनबा क्राइटेरियाखौ सोलायनानैसो नोङो गोदान क्राइटेरिया होनानै माने मोनसे लिबारेल मोनसे क्लस सोना होनानै नों बानायाब्ला नों बे राजबंसिखौ मदद होगोन मागोन होननाय बे पलिटिकेल आरोखि। बेना ओरैनो जास्ट माने गावनि माने लाब मोननो थाखाय, फैगौ इलेकसन जाहाथे लाब मोनो बिनि थाखाय बे बुंनाय आरोखि। बेनिफ्राय जेबो नङा। ओरैनो नैबे माने माबाखौ मोनबा जे क्राइटेरिया होदों लुखुर कमिटिया, बे क्राइटेरियाखौ माने एमेन्डमेन्ट लाबोनो थाखाय 2014आव सेस्था खालामदों माखासे वार्ड सोदेरनो थाखाय, 2022आवबो खालामदों, 2022, 2014 बेयाव जायनाखि एमेन्डमेन्ट लाबोनो नागिरदों, बेबो जायाखै, दाबो जायाखै। दा गथे लुखुर कमिटिनि जायनाखि माबा रिपर्ट, बे लुखुर कमिटिनि रिपर्टआनो फाइनाल आरो बाइन्डिंस। दा बे आरोखि, दा हाया बे। दा बे बुंनाया ओरैनो राजनितिनि माबाजों बुंनाय जादों। दा नोङो ओरैहाय माबानांगौब्ला नों बेखौ जायनाखि प्रप'जाल हरगोन, आसाम गभर्नमेन्टआ हरगोन, बिसोरो आगोलाव जेरै हरदोंमोन, तरुन गगै समाव हरदोंमोन, जेरै माने 6 जनगस्थिखौ ST होनांगौ होननानै, बे प्रप'जाल हरनायखौ दिनै RGआनो दाननानै दोनदों। रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इण्डिया बेखौ दाननानै दोनदों। फार्स्टआव थाङो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इण्डियानाव, रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इण्डियाआव थांनायनि उनाव बियो थांगोन NCST, national commission for schedule tribe and माने सेडिउल कास्ट, बेयाव थागोन आरोखि। आरो बेनाव ministry of law and justice बे दंबायो। बेफोरनिफ्राय गासिबो मथामत लायाब्ला, बिसिनि माने मथामता खोब माने कम्पालसारि। दा बिसोरनि मथामत लायाब्ला, बिसोरनि फरवार्डिं लायाब्ला, बिसोरनि माबा लायाब्ला पार्लियामेन्टआबो जेबो खालामनो हाया। नों हाजार हर सोरबा मन्थ्रिया बुं, सोरबा गभर्नमेन्टआ बुं, गभर्नमेन्टआ बेखौ खालामनो हाया, मन्थ्रिया खालामनो हाया बेखौ, अनलि पार्लियामेन्ट। आरो पार्लियामेन्टआ जेब्ला माबा लागोन, अब्ला नैबे माने RGIनि NCST कमिसननि रिपर्ट एखेबारे बाइन्डिं आरोखि, मास्ट लाथारनांगोन, बे सारा नों हाया आरोखि। दा जायफ्रा बिदि बुंदों गोमाना थादों होननाय बाथ्राफ्रा, बेफोरो ओरैनो माने बिसोर आउट अफ फ्रास्ट्रेसन बुंनाय बिसोरो। दा बिसोरो थांनाय माने BTC इलेकसनाव बिराद बोलो होदोंमोन जे हाग्रामाखौ फेजेननानै UPPL सरकार प्रमद बर' फैफिननांगौ, बिराद बोलो होदोंमोन बिसोरो। खिन्थु जायाखिसै, रिजाल्टआथ' उल्था जाबाय। दानिया बिसोर जेरै अंख खालामदोंमोन, BPFआ 5था 6था 7था बिदि होदों बिसोरो, ओमफ्राय UPPLआथ' एखे 30था गाहाम बिदि बांसिन जोबावदों। दा खिन्थु रिजाल्टआथ' फैबाय उल्था जाजोब्बाय। दा उल्था जानानै दा बिसोरो गभर्नमेन्टखौथ' नुबाय, हाग्रामानो दाबाय। दा हाग्रामा दानायखौ नुनानै बिसोरो माने एसे फ्रास्ट्रेसन फैबाय आरोखि। दा एसे गोसोआव माने एकदम गोसो बायनाय फैबाय, दुखु मोननाय फैबाय जे जों साननाय जायाखिसै, मा जाबावगोन दा, जों सापर्ट होनाय गभर्नमेन्टआ जालाब्ला जों मा खालामबावनो, बेखौ आउट अफ फ्रास्ट्रेसन बे बाथ्राखौ बुंदों। आरो जों बे नैबे ट्राइबेल सोरनोबा होनाय, सोरनोबा हा हगारनाय, बेयाव जोङो दावराव देख्रेब जाजोबदों। बुंनो थाङोब्ला स्टेन्ड लाबाय थागोन, गुदिनिफ्राय लादों आरो लालांबाय थागोन। बेयाव सोरबा गभर्नमेन्ट फैयो फैया, हाग्रामा फैयो फैया, बिदिबो खोथा गैया। सोरबा BPFआ माने सोरबा माबा मोनसे होनो माबा होनो नागिरनाय, बेजोंबो जोंहा खोथा गैया। जोंहा जोंनि स्टेन्डआव जों थांगोन, जों बुंलांगोन जे नैबे जायनाखि 6 जनगस्थिनि ST होननाय, बेखौ जोङो आगोलनिफ्राय जेरै बुंदों जों बुंबाय थालांगोन जे बिसोरो ST जानो हाया, बिस्रा क्राइटेरिया गैया। आरो क्राइटेरिया माने मिलायै बे माने 6 जनगस्थिफोरनो ST होनाया बे माने जाखाया, आरो बिदिखौ जोङो सापर्ट खालामा आरोखि, बेखौ जों बुंलांगोन। आरो हा हुनि खोथाथ' बेनोखा, बे जोंनि ट्राइबेल माने बेल्ट ब्लकआव खुनु माने नान प्रटेक्टेड क्लासनि मानसिया हा मोना। आरो 6 शेड्युल एरियायाव बेसेबां दं, बे 6 शेड्युल एरियायावबो माने आइन गैयाजासे आइन सिफायनानै खुनु नान ट्राइबेल मानसिफ्रा हा मोना, बेयावथ' जों स्टेन्डआ गोराखा। आं मोजां मोनदों मोनसे खोथा बुंनायखौ, हाग्रामाया बुंबायदों जे माने एबार माने जायफ्रा माने माबा गोनां आइनजों गनायजानाय बेखौ होनदों आरोखि, आइन बादियै माने हाखौ होनाय जागोन, बे बाथ्राखौ बुंदों। दा मोनसे मोजां बाथ्रा, आइनखौ मानिनानै होनांगौ, हाया जाय मोननांगौ मोनगोन, बयनोबो हो, आइनखौ मानिना हो। आइनाव जायफ्रा मोननांगौ बेखौ मोनजोबदों, जोंहा बेखौ बादा जेबो गैया। आरो जों खुनु माबा मोनसे जाथिनि बेरेखाबो जों नङा, खुनु जाथिया माने गाज्रि मोननो नाङा, खुनु जाथिनि बेरेखा जों मावलायनो नाङा, जाथि बेरेखा थांना जोंनि टारगेटआ मा, जोंनि माने डिमान्डआ जे जों 6 शेड्युल माने आइनखौ जों सिफायनाङा। आरो जोंनो जेरै आइन होबाय लेन्ड माने माने हानि आइन, बे आइनखौ जों मानिनानै सोलिनांगौ, जोंना बेयाव दं आरोखि बे थिग। आरो बे राजबंसिफोरनि जायनाखि मैया दाखालि आन्दलन खालामनानै बेखौ गिनानै खारखुमानाय, बेखौनो जों मा गिनानै खारखुमानो फालाय बांसिन दावराव देख्रेब नार्जारिया नांलायदों बुंनो थांब्ला। बे 2010निफ्रायनो जों बिराद नांलायबोदों, पेपाराव बांसिन लिरदोंब्ला दावराव देख्रेब नार्जारिया बांसिन लिरदों। बे कच राजबंसिफोरजों अनेक थरख' जादों, अनेक डिबेट जादों, आरो बेखौलाय बयबो नुखाजोबनाय। आरो जों बेखौनो जों गिनानै खारखुमागोन नामा? समायसाखौ गिनानै खारनाङा, समायसाखौ फेस खालामनांगौ। जाय गिख' जाय माने माने माबाफोर लोरबां जायफ्रा बेफोरसो समायसाखौ गिनानै खारखुमायो, एरायो। जों समायसा गिनानै खारग्रा नङाथ', जों समायसाखौ बोरै समादान खालामनो हायो, जों बेनि थाखायसो जों खामानि मावो।